Bukra ayo globdong Pramota ayo globdong Pramota ayo globdong Bunuh parti akan federasi kabai kabai lam sogo Bunuh parti akan federasi kabai kabai lam sogo Tansan mana hamil federasi tamu federasi kabai kabai lam sogo Bukra ayo globdong Bukra ayo globdong Reti Pramota ayo globdong family তাই ভোটার 341 ভোটার সো আর কোনে আমরা বঙ্গবরম ফেডারেশন বাদে টাইম শর্ট করে বঙ্গবরম ফেডারেশন বাদে সিনি দিনে মারা মতন সব তাই যত আগাম ভাই বঙ্গ জাফর সমাধান করো টোটাল যে খুমলুং ডিভিশন নেঙ্গে খরকবুসে ভোটার সেকেবা খরবুসে ফ্যামিলি আইপি তিনি বব লিডার ডিভিশন লিডার তিনি অরতি প্রামতা হাপকা हामबायरुआ सिनि ककबरक मीडिया चैनल रखना जों तिनारो बेलबारि हाई स्कूल जे बुबाग्रानि थामचानि मारिनो नासिगै जों तिनि अ जागाव हायनो हाय विशेषकै खुमलुं आईपीएफ टी जी डिविजन दंमानि टोटली बरक डिविजन सबायै अलरेडी आं निजे आगि आईपीएफ टी खलाय दंमानि एबा ताबक बरक बाकी उलो जे आईपीएफ टी नहीं तंगमेर एडवाइजर चेयरमैन डिविजन नि सेंट्रल कमिटी नि मेंबर ताई केशियर जे तंगमेर टोटली डिविजन ने जे तंगमेर मेन लीडर पुसो जरा तंगमेर बरक टोटली आईपीएफ टी या करे तिप्रा मथा बुबाग्रानि थामचानि मारिबो फाइ बरक खाबायका बरक नबो आं बरक न खाबाय खुबै लामजो टोटली जों जागाव मानखा बरनि साथे साथे जे बाकी गोबां माबा चिनि ताबक जे बुबाग्रानि जे थामचानि मारिबो प्राय चिनार तिनि मानखा जों 251 फेमिली टोटली प्राय 500 नि साकाव भोटार्स अबायके जों मानखा अबनि बागै जों तिनि नासिक नाय माने जे कुबै कुबैना अ भोटार्स रक ताबक जे फाइनाय रक बरक कुबै कुबैना बरक आफरो विभिन्न कारणे फाइमानिया एके सिक्री सकरजक खाइजक मन बागै फाइमानिया बन बागै बंनि खावा आफरो बानि पुइतो दङ बिसास दङ बरक तिप्रा मथा एके बुबाग्रानि थानचान मारो बुद्दु अबानि पुइतो दङ अमा हायिङैना बनि बखाव दङ मेने चुकु चुकुङै अनेक आगेन बरक जुगा जुग खलाय दङ अमा जे थानचा माने बुबाग्रानि सामंना हामजगै दङ फेबा आफरो विभिन्न किरिकर परिस्थिति बरक फाइरि गेङ बायसे आफरो बरक फाइमिङा प्लस आं जे समय बुबाग्रानि लगे चिनि राजमहल थाङै जे समय आं बिरबिति रियो बुबाग्रानि लगे थाङो बरक बाफोर खबंमा थांजाक दं माने थेबा आव जे राजमहल थांमानि आ जरावनो बरक न यांग नगो अनेक किसु सिक्री सकरा खलायमान बागै बरक मीडिया पुखा सङै मालिया लोक जागै मानलिया आउन बागै इनि सग जरा बरक हाकि दङै हानि हाय बुबाग्रानि लगे थांजान मारो बरक किफलि ताबुक सजरते नों अब हाके ताबुक तो खुमलुं डिविजन आईपीएफ टी बाइखा बाहायबो वान सुकमुं दं जे बसकांगो ताइबो आईपीएफ टी बाइ फायनो नैनि वान ऑफ कोर्स जों सैमानो दिनै जोंरो जेना हारमानि गोबांमा ताइबो गोबांमा विलेजनि जेटा जारा लेमेन दंनाय हेका साधारण भोटार फं दंनाय र बरक जत्तनो फाइनान बागै जोंनो खबरै दङ जों दिनै अबन परने ताइ सुदु पेन्डेमिक नि बागै जों प्रग्राम र आसा खालायमे yang दङ जागा जागावा अ कयेक दिन ना जों प्रग्राम तामखौ जों सेप साप के मा खाइचलाय असुक जराव खालायमानलिया किसान नासिं देने जे बरन मा कय दङ ताव जरा जत्तनो मोटामोटी अर प्राय आनि मते ताय अर आईपीएफ दिनै बेसी बरक तंलाक 50-60 जनानि बेसी ताय तंलाक ताय जत्तनो तिप्रा मथा हेका थामचानि मारिबो फाइनाय वानि पुइतो दङ आं अबनि बागै पुरापुरि आं नरकनो साकलायरो टोटली आईपीएफ टी बायनानि दिगियाव थांदों तिनि अ लोगो कुथुमंग बबो आमसाय नि लोकुरक तिनि अर कुथुमका अर तिनि जे लोगो कुथुमंग दं जंगर वान सुमानि साइते बिसि बेलबारि बिसि शान्तिनगर बिसि एके पूर्व बेलबारि एके रासा गाबोन साथे जानो खोनाबाय दाव चम्पकनगर बरगो फाइका बुरु बेलबारि बिक्रमल सम फाइलिया प्लस डिविजन लिडार हमके मोटामोटी जे डिविजन तंगनाय दङ विलेज नि दङ बरगो फाइबाय अबाखि तिनि जम
প্লাস তিনি जों वानसुका শুধু जों o jagao তিনি बिरबिति program simia yasak program simia plus তিনি তিনি जों प्रत्येकटा BC wise village committee wise बुमा बदलनि वार्ड खरकसा खालाय जों एडभाइजर कमिटी खायरनाय एडभाइजरनि चेयारमैन सिम चांनाय अब जों जात चिनि पार्टीनि सेपनानि बागै त्रिपुरा मथानि सामुं खायनानि बागै जों आपातत विलेज वाइज वार्ड बिटि खरकसा खालायै जों मेम्बार नाहारै जात एडभाइजर कमिटी खायरनाय ओ एडभाइजरनि बिसिंथिनो समग्र चिनि जे बुमा बदलनि सामुं खालायनानि बागै आपातत अब जों खावैरनानि बागै थाङै दं गोबां नियर एबाउट 200 एबा फेमिलिनि चलाबसा बुरैबसा बुबाग्रानि नेतृत्वे जे त्रिपुरा मथा चिनि हास्टेव चबा चेंगमानि यागुलो एदिसिव जों थामसा खायै सफल खायमामानि बागै खातुं खाजा खायै बसखाङतेबो चिनि त्रिपुरा मथानि चबानो सक्सेसफुल खायतिसना बागै और प्राय 500 बुतार बुरै चला छात्र युवक एमनकि कमलं IPFT विभागीय कमिटिनि नेतृबृन्दरक जत्न तिनि खाखफोरबाय तेवसे त्रिपुरा मथाव फायै योगदान खायफैख्या बरंनो आं लामसगो एदिसिनि हापांनि ओंगै त्रिपुरा मथानि ओंगैबो लामसगो जों जदिबो त्रिपुरा मथा INPT चमरिनि सिगां और एलायन्स दंमोन INPT बो बसखांनि त्रिपुरासानि चबानो गाहामखौनो वानसुगै जों दाबो कासा प्रसेस जों दाबो हिमै दङ आन्डार प्रसेस जों थामसानि मारियाव थांनो बागै चिनि प्रसेस स्टार्ट दंजाक मिया चिनि 14 तारिख MCC सम्मेलन खायै जों चुरान्त कासा डिसिजन लानानै दंमोन अनफर्चुनेट डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट वेस्ट त्रिपुरा जोंनो 50 जननि बिसि MCC सम्मेलन थांनायनि पारमिशन नुलिया 50 जन मेम्बर बे जों खालायथ' गैया जों इमिडिएटली विदिन month of May इंगिया खायबा फर्स्ट वीक ऑफ जून चिनिबो कासे MCC सम्मेलन नङै INPT कासे कंडीशन ति बुबाग्रानि त्रिपुरा मथाव जों जत्न पालखाय जों मार्च खायै थामसा वन अम्ब्रेला खानायबो जों डिसिजन नाजा काजे जों मो ताबुक और थामसानि मारिवनो जों तेबो कबकनाय हास्टेनि चिनि त्रिपुरासा दफानि खाकाहाम ताखौ बुखौ रगनो आव चिनि बुसखाङो कायसेनो कमन इशू अबंखा त्रिपुरालेण्ड याखाबा ग्रेटर त्रिपुरालेण्ड मो ग्रेटर त्रिपुरालेण्ड त्रिपुरा हास्टेव যতক্ষণ পর্যন্ত जों एचिवमेंट खायमाया साक जरा যতক্ষণ পর্যন্ত भारत सरकारनो बाध्य खायरुयै त्रिपुरा हास्टेव अबनो चालू खायमाया साक जरा इंट्रोड्यूस खायमाया साक जरा चिनि चबाचलिनो तंगाय बुबाग्रानि नेतृत्वे आं बाकी त्रिपुरा हास्टेनि जत्ता ताखौ बुखुरंनोबो दाबो जारा बुबाग्रानि नेतृत्व फायसकयाखौ बरंना आं चबानि कबुं नारगनाय नरगो फायदि जों कायसा साथिनि तलाव दंलायै चिनि मानथाय सकथाय थिनाङो त्रिपुरा सारुंनि और राजनीति अधिकार आर्थ सामाजिक अधिकार जत्न एकदम सिमेन्टिं खायनानि बागै जत्न आगौगै फायै बुबाग्रानि त्रिपुरा मथा फायबायदि होननानै आं चबानि कबुं नारगो हामबाय